Takopte bukuksong Fainai 5 te 6 तारिख December दिल्लीनी जन्तर मन्तर टिप्रामथा बदलनी बिसिंगतै sit-in demonstration ख्लाइनायजों sit-in demonstration नि बिसिंगतै भारत हाकोदरनी प्रधानमंत्री एवं स्वराष्ट्रमंत्रीनी नजर तुबुनानी जे ग्रेटर तिप्रालैंड चिनी सानमु म ग्रेटर तिप्रालैंड नो दाक्ति दाक्ति ख्लाइ रिजाक्थों आ दाबि तिसानान बागिजों sit-in demonstration थांगि गोबां मानसिनि हास्तेनि जारा दिल्ली धरनाव थांमाया ताकुक्ते बुकुक संगबो नगो तंगतै फानो म धरनानो सपोर्ट ख्लाइनो नंथौ सोशल मीडिया नि बिसिंगतै विभिन्न मीडिया नि बिसिंगतै चिनी म sit-in demonstration नो समर्थन ख्लाइबाय जादों एवं जारा थांनाय चिनी ताकुक्ते बुकुक संगनो खूब डिसिप्लिन बाबे दिल्ली हाय शहर रगोजों सेमानी जे sit-in demonstration बिसिंगतै नुखा गोबां मा डिफिकल्टीज जों फेस मा ख्लाइका साखामियारो बुंबाय खायचे कम्युनिकेशन नि गैप बुंयातै केबारो कमायातै जराओ ट्रेन काना निंथुं जे जागा रिजाकमानी जे बरक रक बुमुं लिस्टेड बरक सिमी थांनांथुं कारण बुमुं नि फातारो बरक गोबां के थांना नायबो ट्रेनो जागा सागले यंगबो गोबां मा असुबिदा दं बायचे बोरै बोसारक जारा थांनाय रक very carefully जों मा थांनाय कारणाबो हाकवार जागा बरक गोबां कमाई मानो केबो कमाई तंग्रक मानो मरनो नायकानि ख्लाइनान बागै जों कोऑर्डिनेशन कमिटी ख्लाइका जे थांनाय चिनि वारियर्स रक बोरैंथुं चलांथुं कोऑर्डिनेटर्स रक बाय चंगजाक चिनि ग्रुप लीडर रक बाय कोऑपरेशन ख्लाइनानि आबो मा कबो गायचे एंड महाराजानि लीडरशिप most second sit-in demonstration in Delhi grand success जों थंगायचे जोंनो केबेंनाय रक दंगो जारा केबेंनाय रक बरक तिप्रासारक थांनानि बागै दाबि तिसायै विभिन्न कक सिलचावै जेनि तिप्रामथानि बिसिंतै दफा थानसांमाननो सबायनानि चाइदगै दंगो मनो एवॉइड ख्लाइ इग्नोर ख्लाइ जेनि मूल लक्ष्य जे चिनी हाव चिनी शासन ख्लाइनान बागै जों जे दाबि तै दिल्ली थांनाय दंगो म दाबिनि आंदोलन ग्रांड सक्सेस जों थं that wishes I would like to give to everyone जत तिप्रासा थानसाङै जों म कुनो महाराज बा कुनो व्यक्ति विशेषनि सुबिदान बागैया the entire तिप्रा दफा जों थांनानि बागै समाव दाबि मनो डाइरेक्टली इनडाइरेक्टली जतनो सुबानन बागै कबगै जतनो हामबायरुई आनि मेसेज उसुग्लुंसित हामबाय साबजुसनि बागै खायजांना साराबो 2 दिननि sit-in demonstration प्रधानमंत्री 5 तारिख এবং 6 तारिख প্রধানমন্ত্রীর কোনো অ্যাপ্লিকেশন মেমোরেন্ডাম রংটিনা দে অবশ্যই যে কোনো থাংনাই বছরবো sit-in demonstration नि পরে सिग्नेचर ख्लाइ होम मिनिस्टर नि थानि रिजाका ताक्लाइ बाहायनो होम मिनिस्टर न अबनि दायित्व दं हायचे न्यू स्टेट्स क्रिएट ख्लाइनार क्षेत्रे बिनि दृष्टि आकर्षण ख्लाइजाका